Hello guys, नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय लोगोफोर। आङो नै दा थांगासिनो दङ कामाख्या मन्दिर आरोना लोगोफोर। जों नै फार्स्ट गेटनिफ्राय माने हाबजेनबाय। स' बेसे गोजान थाबायलांनांगौ जायो मिन्थिया, माने फार्स्ट टाइम आरोना आङो दिनैसो माने फार्स्ट टाइम फैफेरदो आरोना बे मन्दिरावहाय, माने फार्स्ट टाइम आङो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायलांनो गोसोबा इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। स' दाथ' माने बेयाव अम्बुबासि मेला जागासिनो दङ आरोना। गैला दिनै गोसोम जाखांजोबना हांगोन जोंहानिबो। नै मानसि गैया, नै सिगाङाव मानसि दङ, ससेयावसो गैया। खिन्थु समान मानसियासो नुयो, इमान गोजौ दावखोबाय थानांगौ। ओरैनो बानायनासो दोननो आयौ सुनिता गैला। नायनो खावलाय गोजा गोजा जाजोब्बाय नोंनिया। आयौ गैला जि सान्दुं गोसा साथा हमनानै थांगासिनो। भगबाना बोरगोन दे। गोजौनिफ्राय मादि नुहुरो नै, मान मोजां नुदो नायनि ख्रि ख्रिनो न'फोरखौ। बोरैलाय जों फैनाय मन्दिरा गोजाननिफ्राय थाबायबोदो जोङो, मोनहैबावाखैसो। फ्रेस मोनोना दिनै, इमान मोजां बार बारलांदों बाखाबाय। नुवाखैना जोंथ'। आथिं सुदो। मोनहैथारसिगोन, बारा गोजान गैला ने। स' गाइस मोनहैथारसिगोन आरोना जोङो नै, माने थाबायै मेंनायखाय जोङो दसे रेस्ट लाथ'दों आरोना। मोनहैथारसिगोन। स' गाइस नायलांबाय था नोंथांमोनाबो। स' गाइस जोंनि नै बे जै माता दी लिरनाय जि गोजाखौ जोंबो लाबाय आरोना खानो होनानै। नै मन्दिर खाथि मोनहैहांबाय जोङो, माने बिराद हाल्लाना, बेनिखायनो माने साउन्ड होदियासै आरोना, माने भइस लिरनानै होबाय। एफा मानसिना माने बिनिखायनो बारा बुङालासिनो ओरैनो भिडिअल' लाबाय थाबाय आरोना। गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना। मोनहैथारसिगोन जोङो, मन्दिर खाथि मोनहैबाय आरोना। बिराद हाल्ला, माने बिराद गरमबो ना इनिफ्राय। नै लांबाय थागासिनो। स' फाइनेलि गाइस फैनानै नै मन्दिर मोनफैमारबाय आरोना जोङो। नै बिराद हाजार मानसिफोरानो खुलुमनो थाखाय फैदों मन्दिराव नै गाइसमोन। स' खुलुमनानै माने बिराद मोजां मोनबाय आरोना गोसोखौ। फैनानै नै फाइनेलि खुलुमनो बिदि साननानै दंखाबाय थायोमोन आरोना आङो फैनो होननानै। थारैनो माने फैनानै फार्स्ट टाइम माने रियेलाव बे मन्दिराव फैफेरनो मोनमारबाय आरोना। बिराद माने मोजां मोनदों आरोना। माने खस्थ' माने बिदि थाबायनानै फैदोंबाबो, गरम बिदि मोनदोंबाबो, माने मन्दिराव फैनाय लोगो लोगोनो माने फुरा बावगारजोबखादो आरोना मेंनाय बानायफोरखौ। माने थांफिननो माने गोसो जालायलायाखैमोन आरोना, एकदमबारे बालायलायदोंमोन।
स' गाइस जोङो दायो माने मन्दिरनिफ्राय फैबाय आरोना माने ओंखारफैफिनबाय थांगासिनो जोङो थांनायाव माने बारा खस्थ' मोना आरोना माने गाहायथिं हाबख्लायलांनाय जायो नालाय एकदमबारे स्पिड थांखायो आरोना नायनाय गाइसमोन माने जोङो थांगासिनो स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गाइसमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला थेंक इउ स' माच लोगोफोर गासैनिसिमबो बाय बाय